Hello guys, welcome back to my channel and my new video. So guys, today jacket लाबाय मा लाबाय एसे मोना लुलु लुदों आरोखि ओमफ्राय मोनायाखै मासो एकथाल' जादों दाबो दुइथा जाबाय ओमफ्राय आङो गुमैयाखौ दोनलांनो नागिरदों लोगोनाव आलासि जाहैनो आरो नायलांबाय थादो गाइस दिनैनि भिडिअखौ ओमफ्राय गाइस दायो बङाइगावआव थांगासिनो बङाइगाव बङाइ गाइस दायो टट' गाखोबाय नै ओमफ्राय लोगोफोर नेगासिनो आरो बिसिनिफ्राय गुमै दोनबोबाय गुमैयाहायबो आलासि आरो जों आलासि नङा न'नियानो जाहैबाय ओमफ्राय जोंनाव फैदों जोंना नाबोजों ओमफ्राय आंखौ दोनबोनांबाय थेंक इउ ओमफ्राय एसे एसे नेगासिनो आंखौ उनाव डाबल हारसिंबाथाय मोजां मोनो आरो गाइस टट' आं थांफेराखै होनबाबो मोजां मोनो मानिफ्रा हारामिफ्रा कुट्टिफ्रा दिबानि खारिया नै गाइस मालाय आबो बिदि सिनजासैलै मा थाखुमाखो ओमफ्राय नै गाइस एक्ट्रेसखौ लोगो मोनबाय दायो एक्ट्रेस सिनायखायोदां जायफोरा सिनाय कमेन्ट खालामदो लाजिनाङाब्रा लाजिनाङा हायदे ओमफ्राय हनै गुमैया ओरैजायसो बङाइ ओमफ्राय गाइस आं बिनि चेनेलनि लिंकखौ डिसक्रिपसनाव होनानै होगोन आरो एक्ट्रेसखौ सिनायखायोलै बयबो आयदै थांसै जोंबो दायो बासआनो फैयाखै थांसै जोंबो दायो जाहैदों बिन्दासखा ओमफ्राय बेनो बालायलाङोलै गारिखौ थांगासिनो गाइस दायो दिबान going new video going guys ini aku dulu nih kini mana salah dulu kini enggak partner salah BTS BTS labar dulu yes lebar jeng ayo hari ya jeng BTS labar nengah lama dulu nasi jadeng lah hurnya dah bijeng nih macam double pilih aja bayi benar deh guys ayo salah apa macam ini kamu mas sudah tahu sudah masuk wes mana tapi yang kalian kuasa bukan ini kan boleh guys ini dia dikai deh oh dikai guys di kata deh ini Maria guys lama kali jadeng lama tujuh lah nih lah apa yang pada kisah namanya sini kan nih guys Pas meja lah benda ya. Ayo. Ini nih, bag, mana di mana? Uka apa guys nih? Gudang dia salah. Nugur bisa bani bio. Sampai dah ya, hari ini bang. Boria uka apa le, guys? Balik hotel dulu. Balik aku baca ya, kita balik hotel mana bang? Mira. Sini lah dia kan. Uka. Guys, di mana light. Ya. Ubi, kejung na. Okay. Guys, semua baik dah ya. terjalan sebenarnya Di mana? Come here. Di mana bayar sih? Jadi itu kan tangan deh. Này là mới thật luôn nè. Anh sẽ come sit lên, đi bạn, come sit. Guys, tụi con nào thắng nó gần đó. Đuôn mình không biết lắm, nên là ăn được mà biết. Cô là ra. I'm going to Snidokan. Guys nih, location nào wow, kan di sini wow, lần phải guys. Nih, tuh kan nih, baik. Bingung bukan nih. Angkat sih tuh kan lah không vậy. Đang bây giờ lấy mít là bukan này. Tuh dah. Thu dulu kan. Thu dulu sih kan. Đây lấy nó mấy đi rồi. Bet, tak lah nang ladang. Mi buri ba alu baju sih kan dah. Bida le thalir ni ban ni abi baju sih kan dah. Thalir ni. Thalir kasih tu bina. Ini masih ada di sini. Ni bila mana bila ada le berapa? Mana bila le mahasiswa size. Mahasiswa size ni guys. That's sweet chili. Mahasiswa less. Ubizilan ni. Manci betul. Jangan je kau bijisan baik. Jamba macam ni. Blueberry. Ni jangan awak ni juga khas salad pun bukan. Saya pergi ke rumah dah. Kita mau sih deh. Lapo baik.
माहाजोन मेथाइखौ लाबायलै गाइस नै जानोसै बाखायो आं मानसिखौ खोमसि जालाजोब्बायलै थांगोरसै गाइसनि साहा फुदुंबाय थायो दिपान नै बिसोरो साहा फुदुंदों साहा लोंनो नागिरदों हेल' गाइस हेल' गाइस होनखायो आहा बोरैबासो बोरै बिहि मडेल गैया नोंसिना नोगोर खेबलाबायो नैबेलाय बिथा मोजां खालामबाय गाइस दायो मा होनोमोनलाय अखा हागाबाय नायलाय दैया बागदलायनाय बिसोरखौ नै माबाखौ नै आजाया फैबाय दै सोनांगौ लायदों बेखौ फैसा गयखौ बर खालामबाय ओइ नोंस्रा ओइ ओंखाम गोरलै जाखांबाय आरो नोंस्रा मेथाइया मानसि पियास जाबा मानो गाबनांगौ जायो मानसिफ्रा पियास जानानै गाबनो नागिरदों बिथाङा मारैबासो नै मेथाइया रोजाबदो मा सानखो नोंसोरलाय बेसेबां दं दिफाना गाबनाङा देखुनसै जोंहा लगायबाय बिथाङा आंसो ब्लगार जाथ'नानै दं आरोना सिरि सिरिखा फिसा फिसाखा रायलायनो जि मोजां सोलियो बियो गोथाव खालामनानै जाहोदो आरो नै बिगुमाया बेनो आरोना फिसा फिसाखा आंहा गिनाय बायदि दा जों जानो थेरि मेरि होननानैसो गोदै जादों औ नै गाइस लाल साहा खेबसेनो लागायबाय नामा ए खेबसेनो लागायबाय नामा होनखायो बेदर संगासिनो साथामजों नोंथांमोनहा नायलांबाय थादो जोंनि बेदर संनायखौ नायलांबाय थादो जाबाय नालाय गासिबाबो नायलांबाय थानाङा दे दसेल' नाय बे बेदरखौल' नाय साबसिन बिसोरनि गेजेराव आंनो साबसिन गाइस नै जोथखामोन भिडिअ कल ओंखाम जाखांनानै जोथखा दिफानसो नायलाय दिफाना मा सिटिं जानानै दं नों बेखौसो नुगासिनो बिदियाव नों लेखा फरायोना फरायालै ओइ जोथखामोनहा मारै थाबथागोन ना माखो सरि ओमफ्राय नै बिसोर थाबथाबाय ओइ दानदोलै मोनसे मिथिबाय ओइ जोथखामोनहा मानो बिदि थाबथागो नैलाय खाफालल' नुजानानै दंगासिनो गाइस दायो नै ओंखाम जाखां लोंखां दिपान माबालाय गुड नाइट होन गुड नाइट गाइस आं होनफिनगोन दे गुड नाइट होन बाय गुड नाइट गाबोन लोगो मोनफिनगोन ना दिपान गाबोन फुङाव लोगो मोनफिनगोन अरे कहना क्या चाहते हो हेल' गाइस चुप है गाबोन लोगो मोनफिन माफ करना गुस्से में इधर उधर निकल जाता हूँ गाबोन लोगो मोनफिनगोन गाइस माने गाबोन लोगो मोनफिनसिगोन आरोना बाय बाय see you back later जेख्लु मोनलाय